बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों बे समाव। POK नागारनानै खारनांगोन नामा पाकिस्ताना? पाकिस्ताना POK आव हाबनो आरो थानो साहस खालामाखै। भारतीय रौनिया हानजानि आन्थोरजयै गुलि गावनायाव पाकिस्ताना POK आव थानो साहस खालामाखै। भारतारि रौनिया हानजानि मोनसे गिदिर देरहासारनाय। भारतारि रौनिया हानजानि आन्थोरजयै गुलि गावनायाव पाकिस्ताना POK आव हाबनो गिनाय मोनदों। पाकिस्तानाव मेजर गौरव आर्यनि बेरेखायै हानजा सुरदों। POK नि सायाव आन्थोरजयै गुलि गावनायनि थाखाय मेजर गौरव आर्यनि हेंथायै हानजा सुरदों पाकिस्तानाव। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस। पाकिस्ताना मेजर गौरव आर्यनि हेंथायै हानजा सुरदों। बे समाव भारतआ POK खौ आवग्रिनायनि लामायाव। POK आव हाबनो गिनाय मोनदों पाकिस्ताना। बनाओ से